गिबियाव बयखौबो बिएन बड' निउस चेनेलाव बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। हाग्रा बिफाना आयेननि बेरेखा खामानि मावनायनि सायाव गोख्रों राहा लादों। धोनस्री डिभिजननि डिएफअनि दैदेननायाव माजबाद ओनसोलनि हाग्रा बिफाना जिल्लानि दाब दाब जायगाफोराव गोख्रोङै नायबिजिरनाया सोलिगासिनो। बेबायदिनो मैया 30 मार्च खालि फुंनिफ्रायनो नायबिजिरनायनि गेजेरजों उदालगुरिनि रानिपुखुरियाव दंफां सिंखावग्रा मेसिन मिल बोखांनो हानाय जादों। मख'नो गोनांदि आयेन बेरेखायै दंफां हाखावग्रा मिलजों लोगोसे मिलाव बाहायनाय माखासे मुवा बेसादफोरखौबो बोखांनो हानाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बिसानिफ्राय गोख्रों राहा लानाय जागोन। बड' मिउजिक XYZ वेबसाइट बिगोमा सोमखोर बर'नि सायाव उदालगुरि जिल्लानि खैराबारि थानानि सिङाव थानाय जालुकबारि उमानन्द गामिनि सनाराम बर' आरो सबालि बर'नि फिसाला सोमखोर बर'आ बर'नि माखासे सावथुनफोरखौ गावनि बड' मिउजिक XYZ वेबसाइटआव दाखा जोमै खिथेर आरो आगर गैयै आर'नाइ फिल्मखौ फोसावनानै लादों। बड' मिउजिक XYZ वेबसाइटआव दाखा जोमै खिथेर आरो आगर गैयै आर'नाइ फिल्मखौ फोसावनानै लानायनि थाखाय मिरु बिसानि दैदेनगिरिजों लोगोसे बेरगाव जिल्ला बिसानि दैदेनगिरिफोरा सोमखोर बर'नि न'आव थांनानै बिमा बिफाजों रायज्लायहैदों आरो सोमखोर बर'खौ थाबैनो फिल्म प्रडिउसारनि सेराव नुजाथिनो खावलायदों। नङाब्ला सोमखोर बर'नि सायाव मिरु बिसाया गोख्रों राहा लानाय जागोनखौ मिथिहोदों। मिरु बिसानि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर' बिथाङा बैसागुनि थाखाय फैगासिनो दङ। अनजालि सना प्रडाक्शननि बेनाराव अनजालि बसुमतारीनि नाजानायाव आंनिनो बैसागु थरि ररि र मुंनि दोंसे गोदान बड' एलबाम बावैसो समनि गेजेरावनो नोंथांमोना नुनो मोनसिगोन आरो बे सप्तानि गेजेरावनो गोदान बैसागु एलबामखौ अनजालि सना इउटुब चेनेलाव नुनो मोनगोन आरो रायजो राजाखौ अनसायगोनखौ आसा खालामनानै खौरांगिरिनि गेजेरजों बुंथियो। रायजोआव गोदान सोलोंथाइ खान्थिया जागायसिगोन। रायजो सरकारा केबिनेटनि गेजेरजों थिरांथा बायदियै थाखो 3निफ्राय फरायसाफोरा इंराजि रावजों सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ फरायनो नांसिगोन। मिथिनो मोननाय बादिब्ला दायो हरखाबनो थाखो 6नि बिगियान आरो सानखान्थि आयदानि बिजाबफोरखौ इंराजिनि दिहुनदों। बर' फरायसाफोरा दायो थाखो 6नि सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजिनि फरायनांसिगोन। आसामनि गिबि मन्थ्रिया बेनि सायाव आगोलावनो बुंखादोंमोन दि गोरिब नखरनि फरायसाफोरा जाहाथे डक्टर इन्जिनियार जायो, बिनि थाखायनो बे थिरांथाखौ लादों। गिबि खोलोबनि थाखाय 2 बोसोरसिम थागोन होनना बुङो बिथाङा। बेनि उनाव बेनि गेजेरजों जेबो मुलाम्फा जायाब्ला बेखौ बोखारफिननाय जागोन होन्नाबो बुङो। गुबुन फारसे बे थिरांथानि बेरेखा जादों। बेरेखा दोलोआ लोरबां थाखोनि फरायसाफोरनि थाखाय इंराजिनि मोननाया गोरासिन जागोन होनना बुंदों बेरेखा दोलोफोरा। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।